खुलुमबाय नैबे समावहाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। नंगौ राजखान्थिनि बारा जेरावबो नैबे समावहाय बिटिआर ओनसोलावहाय बारनायखौ जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेराव जोङो नुनो मोनगासिनो दङ। समाबो बारा गोबाव गैलिया बिनिनो जायखिजाया राजखान्थि दोलोफोरा बिटिआरनि सिङाव थानाय जायखिजाया राजखान्थि दोलोफोरानो गावबा गावनि दोलोखौहाय देरहाहोनांगौनि खाथिरावहाय बयबो खामानि मावनायखौ नैबे समाव जोङो मुखुब नुनो मोननायखौ नुनो मोनदों। गासैबो खामानि मावलायनायफोरखौ जोङो नुनो मोनदों। दिनैबो नैबे 4 नं जुमदार बियाबनि सिङाव थानाय नैबे बालागावनि मोनसे गेलेग्रा फोथारावहाय गाबोनहाय जे जानो गोनां मोनसे हाबाफारि बिथांमोना लाहार फाहार खालामनायखौ जों नैबे समाव नुनो मोनदों। बेवहाय जोङो नुनो मोनदों जे बिथांमोना ओरैहाय खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। बेयावहाय बिथांमोना हेलिकप्टार बागोननि जायगाखौहाय बिथांमोना हेलिपेडखौ नैबे समावहाय बानायबाय थानायखौ जोङो नैबे समावहाय नुनो मोनदों। बेयावनो जुमदार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन थाखोनि माखासे दैदेनगिरिफोरा मैखोमै बाहागो लानायखौ जोङो नैबे समावहाय नुनो मोनगासिनो दङ। TCLCC मासिगिरि बिथां निथुनजय नार्जारि बिथाङाबो नैबे खामानि मावनाय नैबे जायगायावहाय दायो बिथाङाबो उपस्थित जानानै दंफैयो। बेनिफ्रायनो जोङो मा हाबाफारिनि गेजेरजोंहाय बा मा हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानैहाय गाबोननि हाबाफारिखौहाय बिथांमोना लादों नैबे समावहाय जोङो मिन्थिनानै लागोन जे बिथांमोना नैबे गाबोननि जानो गोनां हाबाफारियावहाय बबे मोनसे हाबाफारिखौ लानानैहाय बिथांमोना हाबाफारि खुंनो नागिरदों। नैबे समाव जोङो जुमदार बियाबनि TCLCC मासिगिरि बिथांनिफ्राय जोङो फंनैसो नैबे समाव बाथ्राफोरखौ मिन्थिनानै लागोन। जिहेथु आदा जुमदार बियाबा गाबोन मोनसे नैबे बालागावनि मोनसे गेलेग्रा फोथारावहाय हाबाफारि लानो गोनां जोङो नुनो मोनदों। बेयावहाय बबे हाबाफारिखौ सरजाबफानानैहाय लानाय जागोन? जोङो जे फैगौ जानो गोनां जे बिटिसिनि बिसायख'थि बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो गाबोन मोनसे पाब्लिक गेदारिं मोनसे लादों आरो बे हाबाफारियाव जोंनिनो रायजो सभानि MP अदेबानि जोंनि इउपिपि दोलोनि वार्किं प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारि बिथाङा नुजाफैगोन जोंनि गेजेराव। आरो बेहाय जोङो मोनथाम प्राइमारिखौ लानानै जोङो हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे 3निफ्राय 4,000 सुबुंफ्रा बेहाय गेदारिं जागोन आरो। जोङो नैबे समाव मिथिनो मोनबाय जे 4 नं जुमदार बियाबनि TCLCCनि लोगो मासिगिरि बिथांनिफ्राय जों नैबे समावहाय बड'लेण्ड बुब्लिनि थ्रुयैहाय जों गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय। बड'लेण्ड बुब्लि गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां।